हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। गोदान स्किम लन्च खालामबाय लोगोफोर, बेनो जाबाय Covid-19 उइथ सापर्ट स्किम, जेराव नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनगोन, वान टाइम फाइनान्सियेल एसिस्टेन्स मोनगोन लोगोफोर, 2,50,000 नोंथांमोना मोननो हागोन। आरो बेखौ सोर मोनगोन आरो मारै मोनगोन नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो आरो हानायसेबां शेयार खालाम, जाहाथे बयबो मिथिनानै मोननो हायो। आरो लोगोसे जायफोर मोनथावना नोंथांमोनाथ' मोनखागोनानोसै, दा बेनिफ्राय नोंथांमोना जायफोर मोनथावना नोंथांमोना भिडिअखौ नायोब्लानो बुजिजोबगोन। ओमफ्राय लोगोफोर चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो, बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो। गोदान स्किम लन्च जागासिनो दङ, दा बेनिखायनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे स्किमनि नामा जाहैबाय गोदानै लन्च जानाय आसामनि, बे जाबाय Covid-19 उइथ सापर्ट स्किम लोगोफोर। नोंथांमोना जेराव राङारि मोनगोन 2,50,000 नोंथांमोना मोनगोन। दा बेखौ रान्दिफ्रा मोनगोन लोगोफोर, जायफोरा रान्दिफोर दङ नोंथांमोना मोनगोन। आरो माबोरै मोनगोन, सोर मोनगोन, माखासे जाहोन दङ, नोंथांमोना नायना लादो भिडिअखौल' जोबजासिम। दा बिदिब्ला जों जागायनोसै, फैदो बे आपडेटखौ सोर होदों आरो मारै मोनगोन। दा बेनिखायनो जों बे आपडेटखौ नायनोब्ला नोंथांमोना टुइटाराव थांनांगोन, बेनिफ्राय टुइट खालामदों दानि गोदान CMआ लोगोफोर हिमन्त। दा बेनिफ्राय नायदो नै लोगोफोर, बेखौ सोर मोनगोन नोंथांमोना नायना लादो। आं बेयाव गासैखौबो नोंथांमोननो एक्सप्लेनेसन खालामना होनोसै। दा बेयाव नायदो नै लोगोफोर, बेनो जाबाय जायफोर कभिडजों एबा Covid-19जों नोंथांमोना, जायफोर हिन्जावफोरा हौवा थैजाबाय, जायफोर माने हासबेन्डखौ खोमानांबाय, नोंथांमोननो सरकारा गोदानै राङारि अनसुंथाइ होदों एबा होगोन होनना बुंदों। आरो बेखौ नै लोगोफोर आइडेन्टिफाइ खालामखाबाय, गासै 893 दङ लोगोफोर थैनाया। दा बेनि गेजेराव जुदि जोंनि हारियाव दङब्ला नोंथांमोनाबो मोनगोन लोगोफोर। आरो बेनो जाबाय 2,50,000 एबा नोंथांमोना 2,00,000 फैसाखौ नोंथांमोना सरकारनिफ्राय मोनगोन। दा बेनिफ्राय बे स्किमा जाबाय नै लोगोफोर चिफ मिनिस्टार्स, नै बेयाव दङ चिफ मिनिस्टार्स Covid-19 उइथ सापर्ट स्किम, माने रान्दिफोरनि थाखाय फैनाय बे गोदान स्किम। जायफोर हौवा थैजाबाय कभिडजों नोंथांमोना बेखौ फैसाखौ मोनगोन। दा बेनिखायनो माबोरै मोनगोन आरो बेसेबां होखो नोंथांमोना नायदो, गासै 883 हिन्जावफ्रा बेखौ मोनगोन एबा रान्दिफ्रा मोनगोन। दा बेनिफ्राय मारै मोनगोननो, जायफ्रा Covid-19जों थैबाय हौवाफोरा, अब्ला नोंथांमोना मोनगोन आरो चेक होखाबाय, नै खायसेनो चेक होबाय। दा साबैसेनो चेक होखो नोंथांमोना नायना लादो, बेयाव आपडेटआ दंखाजोबो लोगोफोर। 176 रान्दिफोरनो होनाय जाबाय, चेक होनाय जाबायनो दिनै, 1 डे थांबाय बेनि आपडेटआ। बेनिफ्राय 2,50,000 बेयाव होनाय जादों फैसाखौ लोगोफोर, आरो माखासेखौ होगासिनो दङ, होबाय थागोन। दा बेनिखायनो खबर लालायदो, जायफोरा माने कभिडजों हौवा थैजाबाय जोंनि हारियाव दङब्ला नोंथांमोनाबो मोनगोन। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर गोदान स्किम लन्च खालामदों, नोंथांमोना मोनगोन। दा जायफोरा हौवा थैजाबाय Covid-19जों नोंथांमोना मोनगोन, बेनिखायनो खबर लालायदो लिस्टआ दङना गैया। बेनिफ्राय नायदो नै टटेल होगोन 883 नो होनाय जागोन। दा बे लोगोफोर फाइनान्सियेल एसिस्टेन्सखौ नोंथांमोना मोनगोन 2,50,000, जायफोरा Covid-19जों हौवा थैजाबाय नोंथांमोना मोनगोन। आरो चेकखौ होखाबाय, अलरेडि होखाबाय, नै नोंथांमोना फट'बो नुखादों, टुइटाराव खालामदों आपडेट, नोंथांमोना मोनगोन। स' बेनिसिम लोगोफोर, बेनो जाबाय गोदानै लन्च जानाय स्किम, Covid-19नि गोदानै फैनाय स्किम आरो फाइनान्सियेल सापर्ट आरो बियो, जायफोरा रान्दिफोर दङ नोंथांमोना मोनगोन। दा बेनिफ्राय लोगोफोर 176 चेक्स होखाबाय, चेक होबाय आरो बिथांमोननो होनाय जाबाय रांखौ, नोंथांमोनाबो मोनसिगोन जायफ्रा दङ। स' लोगोफोर बुजिबाय जानांगौ, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे बयबो मिथिनानै मोननो हायो। जायफोरा माने लिस्ट दङ एबा जायफोरा माने हौवा थैजाबाय, दुखुनि बाथ्रा नोंथांमोना दङब्ला मोनगोन। स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ।